राखेब, नोंथांनि फिसाजोआ जोबोद लोखि गोनां जागोन आरो नोंथांनि फिसाजोनि गिबि मुंनि आखरानो जाहैबाय ह'जों थांगोन। नोंथांमोनहा माबे नामखौ मोजां मोनो ह आखरजों थांनाय नोंथांमोनहा सायख'नानै दोनबानो जाबाय। ह आखरजों गुरु? औ, ह आखरजों जनाय जिखुनु नाम मोनसे सायख'नानै दोनबानो जाबाय। बिदिब्ला हायना मा दोननाया मोजां जागोन? बिमानाबो ह, फिसानाबो ह जाबाय माथो। एसे मोजां नाम साननानै दोनदो दे, मा दोननाय जायो? बिमा, हाथरखि दोनबा माबायदि जागोन? हाथरखियाबो गाज्रि नङा, मोजाङानो। आं हाथरखिखौनो मोजां मोनदों, मानोना आंनि फिसाजोआ जेब्ला लोखि गोनां उजिदोंब्ला हाथरखि बायदि जोंथि जानानै मुलुगाव बयनिबो मोजां खामानि मावनानै बयजोंबो सिनायजाथो। बैयो हाथरखि होनना, जेरै जों अख्राङाव नाहरोब्ला हाथरखिफोरखौ रिथि रिथा जोंनाय नुहुरो, जों मिथियो बियो हाथरखि होनना। थिग बेबायदिनो आंनि फिसाजोआबो मुलुगाव मोजां खामानि मावनानै बयजोंबो सिनायजागोन थरसे हाथरखि होनना। बिमा, हाथरखिखौनो दोनसै नामा? दे बिदिब्लालाय नोंनि गोसो बायदि हाथरखिखौनो दोननोसै। आफागुरु, जोङो जोंनि फिसाजोनि मुंखौ हाथरखिखौनो दोननोसै। हाथरखि, जोबोद मोजां मुं सायख'बाय नोंसोरो। दिनैनिफ्राय नोंसोरनि फिसाजोनि मुङा हाथरखि थासिगोन। आइ हाथरखि, हाथरखि, हाथरखि। लिंसार, ओइ लिंसार, मा सानगासिनो दं बेलाय? इसेबां गोसो होनानै। र' बेखौ खाथियाव थांना बागदाव। बागदावदों ना बागदावदों? मा सानदों नोंलाय? आयु, आखाइ सोनारलायनानै उखुम मुदायाव नाहर माखौ सानहाबगासिनो दङ बियो? ना माबाखौसो नुहुरदों उखुमावलाय? जेबो सानाखैलै बाजै, माबासो सानगासिनो दंमोन आङो, बेलेग खोथा। मिथिखादों आङो नोङो मा सानदो। दाखालि आंनो खोन्थानाया नोङो बैखौनो सानगासिनो दङ ना? थगायनाङा दे आगै, आं मिथिखायो नोंनि गोसोनि साननायखौ। नंगौना नङा बुंलाय दे? थगायनाङा होनखादों आङो, नंगौ खोन्था। मा होनबावनोलै बाजै, नंगौखौनो खोन्थामारनांसिगोन खोमा। बेखौनो सानगासिनो दंमोन आङो बाजै, नों होननायानो सैथोमार। दासो ओंखारदों खोथाया, आंथ' ओरैनोसो बुंदोंमोन नोंनि गोसोनि बाथ्राखौ हमनो हादों होननानै। ओमफ्राय लोगो मोनबायना मोनाखै आगैखौ, आंनि बिनानाव जागोनखौ? गैयालै बाजै, लोगो मोनाखै। दे आगै लिंसार, बारा सिन्था खालामबाय थानो नाङा। मालाबा सौग्रावबा लोगो मोनफिनलायगोन। होमब्लाना नामबो गामिबो सोंना लाखादो खेबसेनो। नंगौना बाजै? बिदिनो खालामनांसिगोन। एबार जुदि मालाबा अबावबा लोगो मोनफ्लांबायोब्ला ना बाजै, आङो नाम, बिनि नाम, ओमफ्राय बिनि गामि, बिनि मबाइल नाम्बार गासिखौबो बिना लाखाजोबखानोसै आङो। ओमफ्राय नोंदाया बहा थांदो? आं नोंदाखौसो नागिरफैदोंमोन। आदाया दासो नानि गाबबाय थानानै नानिखौ लानानै बाहेरायाव ओंखारलांदोंमोन। बैथिंनो दं खोमा, फुथुलाखौबो गालांबाय नै, लांनो रोङासै। उन्दुनो ओंखारबाय बियो, ओंखायनो गाबगासिनो दङ। र' नागिरहैनो आङो, बबेथिं लाना थांखोथाय। बाजैया बुंनाय बायदि मालाबा लामायाव थाबायबाय थानायावनो सौग्रावफ्लांबा नाम, गामि, मबाइल नाम्बार गासिखौबो सोंनानै लाबोजोबखागोन आङो। हे इसोर आफा बोराइ बाथौ, माबार लोगो मोनथारदोलै जोंखौ। फाग्लिखौ गोसोखांफ्लांबाय थायो, फाग्ला गोसोआ। ले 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 दु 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 ले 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 दु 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 आंनि मामिया दु दु आंनि मामिया दु दु आव आंनि मामि सना गाबनाङा, सिख्ला गिदिर देरनांगौना थाब गिदिर जानांगौ। आंनि मामिया लेखा गोरों जानांगौ, अफिसार जानांगौ। आव मामि। उन्दुलांबायना बिफा? नै दासो उन्दुलांदों। लाबोदो, आं फुथुहैनोसै बिसिनायाव। बिमा, आलासिफोरा गासिबो थांस्रांजोब्बायबा जोंबो ओंखामखौ जाजासिगोन नामा? औ जानोसै, थुदो, आं मामिखौ फुथुना खुरना होनोसै। आयालाय ओमफ्राय? आयाबो मेंदों होनना जिरायना दङमोन। थुदो, आं ज' खुरना होखानोसै बयनोबो। बाजै, ओइ बाजै, नै गुमै गिदिरनि फन फैदों।
नै आदानि फन फैदों थौ ओंख्रियानो ओंख्रि माखौ जानो माखौ दोननोसो जालायलांबायलां जेखौ जानो हायो बेखौ जादोब्रा जानो हायैखौ दोनदो दा हराव जानो जा दे आगै जानो हानायखौ जा जानो हायैखौ दोन बाखि आग्लायनायफोरखौ दा हराव जानो हागोन बिहामजो बै बानलु संख्रिया हरलाय आंनो औ आयै गया मोजां नङाहाय बियो जि मेग्रोमसो गारबाय बै फांसेनासो गोथावसिनमोन गया हाब सोरनि उदैहाय बियो जासो जानानै गोरख्लायथारदो बिराद जाबायलै आं दिनै ओंखामखौ दा खिनो ओंखारबासो जाबना लानानै जानो हायैखौलाय माथो थुसो बायनांगौ जाखो बाजैनि आखाइथ' आयै गोथाव जाखायो बेखायनो हाबबे लांजोब्बाय गासिबो र' डिस्टार्ब दाखालाम सिरियाल नायनायाव औ आदा मानो फन खालामनायमोन आङो नै नानिखौसो फुथुदोंमोन ओमफ्राय बिसोरो ओंखाम खुरना होस्रांजोबनानै दासो रेस्ट मोनबाय आङो मानो हरनायमोन आदा आगैहायना दाखालि आं नोंनो खोन्थाहरनाया बै आब' बिमलामोननि बिमायंनि फिसाजोखौ एसे रायलायनाया बेखौनो खबर लानानै मैया आब' बिमलिया जोंनाव फैफिनदोंमोन मोजां गाज्रि खोथा रायलायनो दा बे खोथाखौनो आङो नोंनाव एसे सोंस्लुनो थाखाय फन खालामहरदोंमोन आरो नोंबा मा सानो होननानै आदा बिनि सायाव आंहा जेबो साननांगौ गैया नोंनि गोसोआ जेराव गोजोननाय दङ आंबो बेयावनो गोजोननाय दङ आदा आंहा बेवहाय बुंनांगौ जेबो खोथा गैया आदा आंनि थाखायथ' जोबोद मोजांनि बाथ्रा जेराव जोंनि न'आ जोबोद खालि खालि जाना दङ बेवहाय जुदि बाजैया फैयोब्ला जोबोद मोजां जागोन आदा हायना नोङोथ' मिथिखायो आंहा नोंनि अनगा रावबो गैया होननानै नोमबाजै लाबोनायनि बाथ्राखौ आङो दाखालि मादै आदैमोनजोंबो रायलायदोंमोन आङो मादै आदैमोना बुंदों दे मोजांब्लालाय माथो जागोन लाबोदो होनना न'आबो गुलाय गुजाय जाजोब्बाय गासिबो न' लिरनो मा लिरनो मानसि गैला एम्फौ सुलांजोब्बाय उरियाव लांजोब्बाय होननानै बुंहरदों आरो हायना आं नोंनि थाखायसो सिन्था खालामो बिनानाव नोङो जुदि मालाबा जोंनि न'आव आलासि जानो फैयोब्ला आंनि हिन्जावा बा नोंनि नोमबाजैया नोंखौ नायफिनाबा नोंनो सेर खामफ्लाय होआब्ला आंनि गोसोआ जोबोद दुखु मोनगोन बिनि थाखायनो हायना आं देग्लाय लाथ'ला नामा नङा आदा नों गोरोन्थि बुजिदों बाजैया बिब्दि जानाय नङा आदा नोङो बेफोरबायदि उन सिगांनि खोथाखौ दानो जेबो सानथ'नाङा आदा बाजैया मोजां मानसिनि सासे सिख्ला आरो मोजां आखल आखुनि मानसि मोजां गियान दङ आं मिथिनाय मथे बाजैया जोबोद मोजां आदा आंहा बेनि सायाव जेबो हेंथा गैया आदा आरो आदा नोङो आंनि थाखाय जेबो सिन्था दा खालामसै आंहा जेराव न'खर मोनसे सोरजिबाय बे न'खराव आं जोबोद आलो गोजोनै खुसियैनो दङ नाथाय आदा आं दा नोंनि थाखाय सिन्था खालामदों जोंनि न'खौ नोङो एसे साननानै नाय जोंनि न'आ जोबोद गाज्रि जालांबाय रावबो फाहामग्रा गैला रावबो नायग्रा गैला अमा दाउ आलाय सिलाय मालाबा आदार मोनजायो मालाबा आदार मोनजाया आरो न'फोराबो बायलांबाय जिलांबाय न' लिरग्रा मानसि रावबो गैया बिनि थाखायनो आदा आङो देग्लायनो नोंनि जुलिखौ होगोन सानदोंमोन नोङो राजि दङब्ला आदा होमबालाय हायना नोंनि सायाव जेबो हेंथा गैया आरोना ओहो आदा आंनि सायाव जेबो हेंथा गैया मथथे बाजैया फैब्लासो जोंनि न'खरा मोजां जागोन अब्ला मा हायना आं खबरखौ थाबैनो हरफिनसै नामा आरो बिस्रा बिफाया बुंदोंनो जुदि लामारोब्ला देग्लाय बैसागुनि लास्टफोरावनो हरगोन होननानै दा मा बुङो नोङो बिनि सायाव बेथ' जोबोद मोजांनि बाथ्रा आदा देग्लाय बैसागुनि लास्टआव जुदि नोंनि जुलिया जायोब्ला देग्लाय दैज्लां बोथोरावबो एसे एनै माइफोर गायफानायावबो एसे सहाय मोनगोन आदा नोङो बेथ' नंगौ सहायखौथ' होखानांखागोन सासे न'खरनि बिहामजो जानानै दे बिदिब्लालाय हायना आं बाथ्राखौ होमबालाय जासिगोन होननानै खोन्थाहरनोसै औ आदा खोन्थाहरदो थाबैनो जोंबो एसे लाहार फाहार खालामनांगोन ना हाबानि दे जागोन ओमफ्राय दिनै नोंसिना न'खराव नानि फिसानि फुजा दं होननाया जोबस्रांजोब्बाय दा औ आदा गासिबो जोबस्रांजोब्बाय ओमफ्राय माथो नाम दोनखो नानि फिसाखौलाय आंथ' सोलाबिखाय थांनायबो जायासै नामखौ आदा ओइसाखरजों जनायखाय हाथरखि दोनबाय बिफाया हाथरखिखौनो मालाय मोजां मोनथारदोंनो देनां सिख्ला देरबा मुलुगनि सुबुंफोरा थरसे हाथरखिया जोंथि जेरै जोंबाय थायो बिब्दिनो आंनि फिसाजोआबो मुलुगनि खामानि मावनानै बयजोंबो सिनायजागोन होनना हाथरखिखौनो दोनबाय आदा दे आगै जोबोद मोजां नाम दोनदों दे बिदिब्ला आगै आं दोनथ'नोसै आं एसे खामानि मावहैनि दे आदा होमब्लालाय आदाया जि खस्थ'नो हारसिं ओंखाम संनानै जाबाय थानांगौ ओरै बोरमा दाउ अमा बायदिसिनाफोरखौबो नायनांगौ बेसेबा खस्थ' न'आवहाय बेखायनो बाजै लाबोनायाबो गाज्रिनि बाथ्रा नङा एसे सहायसो मोनगोन आदाया जा जायो गासैबो इसोरानो नाहरजोबखागोनखा मोजांबाबो गाज्रिबाबो आंनि आबै हाथरखि आबै आयौ माथो अखासो खोरोमहांबायहाय अखासो हासिगोन थांसैहाय थाजानाय नंला थु आबै न'आव थांसै अखा हाबाय नै माथो हाबायानो अखाया